गिबि गिबियावनो आंनि YouTube चेनेलखौ अनसायग्रा सापर्ट खालामग्रा मानगोनां सारमोन मेडाममोन मानगोनां आदा आबौमोन लोगोसे आंनिनो अनजालु मानगोनां फंबाय बिनानावमोन नोंथांमोन गासैखौबो आंनि बे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे बाथ्राखौ आं फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ स्पेशली लानानै फैनाय जाबाय। गिबि गिबियावनो आरोबाव BPF पलिटिकल पार्टीखौ मोजां मोनग्रा अनसायग्रा बर' माहारिनि गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ बे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै आं मोनसे बाथ्रा शेयार खालामगोन। दिनै नोंथांमोना आंनि मोनफ्रोमबो भिडिअआव BPF पार्टीखौ सापर्टिं रलाव थानानै बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना नुयोमोन आरो बुंनायखौ नोंथांमोना नायोमोन। नाथाय साडेनलि सोरबा साननो हागौ BPF पार्टी मोजां मोनग्रा नोंथांमोना जे दिनै साडेनलि हाग्रामा महिलारी बिथांनि सायाव मानि थाखाय कुइसन लाबोदों। नाथाय मोनसे बाथ्राखौ जों गोसोआव लाखिनांगोन। दिनै पलिटिकल प्लेटफर्मनि गेजेरजों दिनै नोङो BPF थायाथों मानो बा UPPL थायाथों मानो नोङो जुदि गावनि पलिटिकल पार्टीनि थाखाय सार्थबादि लानानै फैबाय थानाय समाव नोङो गावनि बेनिफिट्सनि थाखायल' खामानि मावलांबाय थायोब्ला जोंनि बर' हारिनि बिखायाव थानाय जेंना जेथोफोरा दिनै गोलैसोनानै थालांबाय थागोन। जेरै दा समाव जोङो गोथां फोरमान मोननो हादों, जेराव जोंनि बर' हारिनि बिखायाव थानाय जेंना जेथोफोरा जायफोर जेंना जेथोफोरखौ जोङो पलिटिकल प्लेटफर्मनि गेजेरजों सुस्रांनानै होनो हायोमोन बैफोरखौ जों दिनै सुस्रांना होनायखौ नुनो मोनाखै। दिनै BPF पार्टीनि मानगोनां हाग्रामा महिलारी बिथांजों आगसि आगदा उन सिगां थाफानानै BPF पार्टीनि थाखाय पलिटिकली केम्पिं खालामहैग्रा फिल्डआव थांनानै BPF पार्टीनि थाखाय लेक्सार मारिहैग्रा दङना गैया? दङ। दा दिनै मोनसे बाथ्राखौ फोरमायगोन आङो। जायफोर हाग्रामा महिलारी बिथांजों आगसि आगदा थानानै BPF पलिटिकल पार्टीनि थाखाय केम्पिं खालामनानै दिनै पलिटिकली एवारनेस खालामनो थाङो बिथांमोना जोंखौ बा माखासे लाइमोनफोरखौ जायफोर लाइमोनफोरा BPF खौ मोजां मोनो, गोसो सिंजों मोजां मोनना थायो, गोसो सिंजों सापर्ट खालामदों, बैफोर लाइमोनफोरखौ जेरैबायदि सनमान खालामनांगौ, जेरैबायदि अनसायनांगौ, जेरैबायदि रेसपन्स होनांगौ बेखौ बिसोरो दिनैसिमबो रोङा। दा हाग्रामा महिलारी बिथांजों थाफानाय आगसि आगदा बिसोरो जेराव जों बायदिखौ बा जोंनि लाइमोन जेनेरेसनखौ दिनैसिमबो सनमान होनो रोङाखै अब्ला बिसोरो हाग्रामानि आगसि आगदा थानानै उन सिगां थानानै बिसोरो पलिटिक्सनि खामानि मावनो थांदोंना गावबागाव बेनिफिट्सनि थाखाय ना गावबागाव सिट पावार मोननो थाखाय बिसोरो हाग्रामानि आगसि आगदा उन सिगां थाहैखो साननांगौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो स्पेशली BPF पार्टीखौ मोजां मोनग्रा सापर्ट खालामग्रा रायजो राजा नोंथांमोननि सेराव आं बे बाथ्राखौ दिनै फोरमायगोन। जों दिनै दुखु मोनो, मिथिबाय? जों दिनै दुखु मोनो जायनि थाखाय जोङो गोबां बाथ्राखौ साननानै जों दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ नोंथांमोननि सेराव फोरमायनो गोनां बाध्य जानानै फैदों। जोबोद दुखुनि बाथ्रा। दिनै आंनि बे भिडिअनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननि सेराव जुदि फोरमायनो थाङोब्ला BPF पार्टीनिनो एसेब्लाबो खहा जागोनखौ आं सानो। नाथाय आं फोरमायनो साना, मिथिबाय? सिंनि बाथ्राया सिङावनो थाथोंसै, नाथाय मालाबा समाव फोरमायनो गोनां बाध्यबो जानानै फैगोन। दिनै मोनसेल' बाथ्राखौ आं खावलायगोन, हाग्रामा महिलारी बिथांजों आगसि आगदा उन सिगां थाफाग्रा ना बिसोरो एसे रेसपन्स खालामनो सोलों रायजो राजाफोरखौ। पलिटिक्स फिल्डआव थांनानै पलिटिकली रायजो राजाफोरनि सिगाङाव दाबुं लेक्सार मारिबाल' जानाय नङा दै। एसे रेसपन्स खालामनो सोलों। पाब्लिकजों माबोरैहाय रिलेशनशिप लाखिनांगौ, पाब्लिकखौ माबोरैहाय बेबहार खालामनांगौ, माबोरैहाय अनसायनांगौ बेनि गियानखौ लाखि। नङाब्ला नोंसोर बायदि मानसिया फैबाय थानाय समाव BPF पार्टीखौ एखेबारे गाहायाव खोख्लैगोनसो नोंसोरनि बेफोरबायदि बेबहारा, मिथिबाय? दिनै सानैसो मानसिया आंनिसिम कमेन्ट हरदों प्रमद बर'नि मोनजाबाय होननानै। हाग्रामानिबो मोनजायाखै, प्रमद बर'निबो मोनजायाखै आं, मिथिबाय? आरो हाग्रामाया सोर, प्रमद बर'आ सोर जोंखौ जाहोनो? अबेनि मोनो इसेलाय? अबेनि मोनो? अबेनि मोनो? हाग्रामा महिलारी बिथांनाव माबेनि फैसा फैयो, प्रमद बर' बिथांनाव माबेनि फैसा फैयो? बिसोरदि बै जोंनि BTC पलिटिकल सिस्टेमनि जे गादियाव जिरायनानै दङ बे बाजेटफोरा जे फैयो सोरनि थाखाय फैयो? नों आं बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि मुङाव बेसेनावसो फैयो बै क्रर रांफ्रा।
जोंनि एरियानि डेभेलपमेन्ट फान्डनि थाखाय जों रायजो राजा डेभेलप फान्डनि थाखाय बैफोर खामानि मावनायनि एगेन्स्टआव बैफोर कोटि कोटि राङा सेंसन जानानै फैयो बैफोर रांखौ बिसोरो जायो गावबा गावनि पकेटनि सिङाव सोखुमानानै दोनो बै रांजोंनो जोंनि रायजो राजानि बेसेनजों फैनाय रांजोंनो रायजो राजाफोरखौ आरो इउजलेस खालामबावो बिसोरो दिनैयो बिपिएफ इउपिपिएल बिपिएफ जइन जानायखौ नुबाय दं ना नोंसोरो जइन जानायनि आन्दोआव नै मामलेट गैयाब्ला मालाबाबो जइननि सेरेमनिया जाया सिदा बाथ्राखा आरो बे जइन जानाय सेरेमनिखौ जोंनि बे अटोनमास काउन्सिल आसाम स्टेटआव जेसेबांखिनि अटोनमास काउन्सिल दं बे अटोनमास काउन्सिलनि पलिटिकेल सिस्टेमावल' नोंथांमोना नुनो मोनगोन मिथिबाय बेखौ जों मानो नुनो मोनदों आसाम स्टेटनि पलिटिकेल सिस्टेमनि आथिं सिङाव थानानै दिनै ए टु जेड पलिटिकेल लिडारफोरा गावबा गावनि अटोनमास काउन्सिलनि पलिटिकेल सिस्टेमखौ दैदेननो गोनां बाध्य जागासिनो दङ मानि थाखाय सीट पावारनि थाखाय पकेट मानिनि थाखाय हा बे मोननै मेजर इस्यु दा समाव बिसोरहा जों रायजो राजानि थाखाय मावनो गोनां खामानिफोरनि सायाव बिसोरहा नोजोर होनो एसेबो सम गैया दिनै नों बिपिएफआवनो था इउपिपिएलआवनो था नाथाय नों हारिनि थाखाय हारिनि सेन्टिमेन्टेलनि बाथ्रा बुंनायनिफ्राय मानो गोजानाव थानो हा नों मानो गोजानाव थानो नों दिनै पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजोंबो नों जुदि रोंगौब्ला नोंहा जुदि सेन्टिमेन्ट दंब्ला माहारिनि हारिनि खामानिफोरखौ नोङो मावलांनो हायो नाथाय जों मा जोबोद दुखु गोनां बाथ्रा दिनै पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जोङो इउनाइटेड गैया आरो हारिनि सेन्टिमेन्टेलनि सायाव जेबो इम्पर्टेन्ट होनायखौ जों नुनो मोना दिनै टटेलि एभ्रिथिं पलिटिकेल पार्टीनि मेम्बार्सफोरा लिडार्सफोरा गावबा गाव पलिटिकेल पार्टीनि थाखाय गावबा गाव सीट पावारनि थाखाय गावबा गाव मानि पावारनि थाखाय दिनै पलिटिकेल इलेक्शन मारिनो थांगासिनो दङ हा मुस्रि होनायनि केलेंकारिया सोरनाव जायाखै हाग्रामा महिलारि बिथांनि दिनाव जादों प्रमद बर' बिथांनि दिनाव जादों दिनै चेलेन्ज लालायबाय दं बिसोरो दिनै प्रमद बर' बिथांनि दिनाव जानाय जाय खामानिफोरखौ लानानै दिनै चेलेन्ज लादों फैबाय थानाय समाव जुदि बिपिएफआ गभर्नमेन्ट दायोबा प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्ट समाव मा मावदोंमोन मा मावजायाखै बेखौ लानानै माने चेलेन्ज खालामगोन बे गावजों गाव चेलेन्जयैनो बिसोरो माने मा सिंजों रां खामायदों बेनिफ्राय जेबो गैला रायजो राजानि बर' हारिनि बिखायाव थानाय प्रब्लेम इस्युफ्रा बेफोरबायदिनो गोलैसोनानै थालांबाय थागोन दिनै मोनसे बाथ्रा आं फोरमायबावगोन सासे मानसिया कमेन्ट हरदों जे आंखौ जे हायोब्ला हारिनि थाखाय आखायाव सिलाय लानानै खनसे दावहा नांनाय होननानै दिनै सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म दिनै बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा माबोरै जोनोम जायामोन मानि थाखाय जोनोम जादोंमोन आरो दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारा एनडिबि बायदि मोनसे आफादखौ मानो जोनोम होनो गोनां बाध्य जादोंमोन मानि थाखाय जोनोम हैदोंमोन बेनि सिंनि आन्दोनि लाखुमानानै दोननाय दिनैसिमबो लाखुमानानै दोनदों बे बाथ्राखौ आरो बे बाथ्राखौ जोङो दिनै मिथिदों जोंनि बर' हारिनि माखासे इन्टेलेक्चुएल मेलेमजिबि सारमोननिफ्राय जायफोर सारमोना बड'फा उपेन्द्र नाथ मोनजों एखेलगे हारिनि थाखाय खामानि मावोमोन एखेलगे बिसना गंसेयाव उन्दुनानै हारिनि थाखाय गोबां सेन्टिमेन्टेल बाथ्रा सावरायोमोन बैफोर बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मजों थाफानाय खामानि मावफानो मोननाय सारमोना दिनैसिमबो गोथां जानानै दङ थांनानै दङ बैसोरनिफ्रायनो जों बेफोर बाथ्राखौ मिथिनानै मोनदों दा बैफोर गारबोनाय बै समनि जारिमिननि बाथ्राफोरखौ जों जुदि सावरायनानै जों जुदि बुंफोरनानै होनो थाङोब्ला गाबोनो जों गावजों गावनि गेजेराव आरोबाव मिनिंलेस माखासे खोथाफोरखौ लानानै बुलाय सुलाय धमकी होलायनाय बायदिसिना सोंखारिलायनाय जाबावगोन दिनै जोहोलाव दैमालुआ जोंनि बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ ओरैनो सावहोलायाखै जोहोलाव दैमालुआ मानि थाखाय बुथार जानाय बेथ' जेबो गाज्रि खामानि मावाखैमोन दिनै जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रानो जायफोरनि गोसोआनोखि अहंकार बर' हारिनि थाखाय मोजां मावग्रा बर' हारिनि थाखाय मोजां सिमां सुजुग्रा बर' फिसाफोरखौसो फोथैनो नाजाग्रा फोथैबोग्रा बेफोरबायदि सुबुङा दिनैसिमबो जोंनि पलिटिकेल सिस्टेमाव जोंनि माहारिनि मोनफ्रोमबो सिस्टेमाव बिसोरो गादबनानै थानायखौ जों बांसिन मेजरिटियाव नुनो मोनो दिनै जोहोलाव दैमालुआ जोंनि बर' हारिनि मोजां सिमांनि थाखाय बर' हारिनि थाखाय रैखाथिनि थाखाय दिनै गोबां मोजां मोजां सिमां सुजुदोंमोन दिनै जोहोलाव दैमालुमोनखौ एसेबां खस्थ'यै दिनै नायगार सिथारदोंमोन जायनि थाखाय जोंनि बर' हारिखौ सावहोलांदों नंगौना नङा थिग बेफोरबायदिनो बर' हारिखौ रैखाथि होनायनि थांखियै बर' हारिनि थाखाय आलादा रायजो सेपारेट स्टेट सोरजिनायनि थांखियै आखायाव आइजें लानानै बेसेबांबा खस्थ' सातजालानि गेजेरजों सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टजों दावहा नांबोबाय थादों बर' हारिनि थाखाय दा बेसेबांबा गोलाव सम दावहा नांबोबाय नाथाय जों दिनै मा फिथाइ मोनखो बे सोंथिया दिनैनि समाव बेरखाङो नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेयो सैथो बाथ्रा दिनै बे सोंथिया बेरखाङो मा लाबोनो हाखो मा मोनबोखो
एसेबां गोबाव आखायाव आइजें लानानै दावहा नांबोबाय दिनै जों मा मोनखो जेबोथ' मोनाखै एसेबां गोबाव आखायाव आइजें लानानै दावहा नांबोबाय आरो बै समाव जाय समाव दावहा नांबोदों बै समाव हाजार हाजार जोंनि बर' फिसाफ्रा फेक इनकाउन्टाराव पुलिसनि गुलिजों आर्मिनि गुलिजों सिआरपिनि गुलिजों गावथार जाबाय सेवहांगार खालामजाबाय नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन आरो दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे बाथ्राखौ बुंनायखौ जों खोनानो मोनो सोरबा सोरबा बुङो नों दिनै हारिनि थाखाय मा कन्ट्रिबिउसन दङ नों दिनै हारिनि थाखाय मा कन्ट्रिबिउसन लाबोदों नों आखायाव आइजें लानानै हारिनि थाखाय नों हाग्रायाव थाहैदों नामा बेफोरबायदि थाहैग्रा मानसिफोराबो गेजेर गेजेर बुंनायखौ जों नुनो मोनो जोबोद दुखुनि बाथ्रा दिनै बर' हारि गैयामोनब्ला दिनै बर' हारिनि गेजेराव जेसेबांखिनि आफादफोर जोनोम जालांबाय बैफोर आफादफोराबो जोनोम जानाय नङामोन दिनै बर' हारि दं माने बर' हारिनि बिखायाव आफादफोर दङ आरो दिनैसिमबो गोदान गोदान आफादा बर' हारि थानायनि थाखाय दिनै जोनोम जानो खाबु मोनगासिनो दङ दिनै जों मानो जोंनि हारिनि प्रब्लेम इसुनि थाखाय गावबागाव प्रब्लेम इसुनि थाखाय गोदाननिफ्राय गोदान मानो आफाद जोनोम होबाय थानो हा जों इउनाइटेड गैया आरो जोहोलाव दैमालुनि सावा जोंनि बर' हारिनि खर'आव नांनानै दङ मिथिबाय आरो जोहोलाव दैमालुखौ सिथारग्रा जोलैनि सुबुंफोरा दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि बिखायाव बांसिन मेजरिटि दङ जायनि थाखाय जों दिनैसिमबो इउनाइटेड जानो हायाखै सोरबा बर' हारिनि थाखाय मोजां बाथ्रा बुंनो थाङोब्ला दिनै बर' हारिखौ फोसाबनो थाखाय बाथ्रा बुंग्रा बर' फिसा जोनोम जादोंब्ला बेखौसो टारगेट लानानै माने गोजा मेगनजों फेसा मेगनजों नायनायखौ जों दिनै नुनो मोनो मानि थाखाय हा दिनैयो जोंनि हारिनि बेसेनखौ जोङो आरामसे सामलायनासो दोननांगौमोन नाथाय जोंनि हारिनि बेसेनखौ जादोंबो जादों फाननानै दिनै बर' हारिनि सायावनो बर' हारिनि बिखायावनो डार्टि पलिटिकेल इस्यु गेलेनायखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ बेसे लासिं सिंनि बाथ्रा आं दिनै गोरों होननानै नोंसोरनि सिगाङाव बेफोरबायदि बाथ्राखौ फोरमायाखै आंहा जिखिनि रोंगौथि दं बेखिनि बाथ्राखौ आं दिनै फोरमायदों आरो मोनसे लास्टआव मोनसे बाथ्रा बुंबावनोसै आङो बिपिएफ पार्टिखौ मोजां मोनग्रा सापर्ट खालामग्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोना एसे बाथ्राखौ साननानै नाय दिनैयो बिक्रम दैमारि आदामोननि बाथ्रा बुंनि कास्टम बसुमतारी प्रहलाद बसुमतारी आरो बिजों सोरबा सोरबा थाफाबावोना एक्चुअली मोनसे बाथ्राखौ एसे इम्पर्टेन्ट होननानै नाय मानसिखौ माबोरैहाय सोरबा जुदि फन हरोब्ला सोरबा जुदि फन हरनानै माबा मोनसे बाथ्राखौ रायलायोब्ला एसे मोजाङै रेसपन्स खालाम मिथिबाय आरो नोंसोर गोजा जुदि बिपिएफ पार्टिखौ देरहाहोनो हायोब्ला नोंसोरनि खोथासै बेवहाय नोंसोर गोजा जुदि फोथांना लाखियोब्ला नोंसोरनि खोथासै सिदा बाथ्राखा अपेन बाथ्रा बुंगोन आङो आरो बे बाथ्राखौ आङो भिडिअनि सिगाङाव आं बुंनो सानाखै बे बाथ्राखौ आङो लाखुमानानै दोनगोन खिन्थु फैबाय थानाय समाव आं डाइरेक्ट बुंगोन दिनै आं बायदि मानसिखौ एसेबां इनसाल्ट खालामदों आं बायदि मानसिखौ इनसाल्ट खालामदों ना सानाखसै एसेबो आरो आंखौ जाय इनसाल्ट खालामदों आंजों जाय बायदि बाथ्राखौ बे हाग्रामा महिलारि बिथांजों आगसि आगदा थानाय मानसिया आंखौ जाय बाथ्रा बुंहरदों जाबायदि बेबहार खालामहरदों बे मानसिया बिपिएफ पार्टिखौ हाइलाइट खालामनो थांदोंना बिपिएफ पार्टिनि माबा इमेजखौ डाउन खालामनो थांदों एसे साननानै नाय खिन्थु फैबाय थानाय समाव भिडिअ बुंनो गोनां बाध्य जानानै फैगोन दिनै जोङो पलिटिक्सनि अनगा हारिनि माखासे खामानिफोरखौबो जों नोजोर होलांनांगोन दिनै पलिटिक्सआवल' मोनजादों होननानै आंनि लाइफआवल' गोजौ जालांथोंसै साननानै हारिनि माखासे इम्पर्टेन्ट बाथ्राफोरखौ जोङो नुनानैबो नुयैबायदि जाना थाबा जानाय नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै आं बिपिएफआवनो थायाथों मानो इउपिपिएलआव थायाथों मानो आं मालाबाबो खिन्थु हारिनि एन्टि ससियेल जाय खामानिखौ नुगोन बेनि सायाव आङो गसंनानै बाथ्रा बुंगोन बियो हाग्रामा महिलारि बिथायानो जा बे प्रमद बर' बिथायानो जा जायखिजाया आंना सिदा बाथ्राखा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों जय बर' हारिनि जय बर' बिमानि